हेल' लोगोफोर गासैखौबो आरो फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। लोगोफोर आं दिनै GCB आर्निं एप्सनि सोमोन्दै आरो लाबोबावदों। लोगोफोर नोंथांमोना दासिमहालागैबो मानि थाखाय रिसार्च खालामाखै आं जेबो मिथिया। मानो होनोब्ला बेवहाय दासिमहालागै माने जोबोद मोजाङै माने उइथड्र होगासिनो आरोना, जोबोद मोजां इनकाम जागासिनो। नाथाय नोंथांमोना मानि थाखाय रेजिस्टारल' खालामनानै थादों आं बेखौ मिथिया आरोना लोगोफोर। नोंथांमोना मा सानदों, नोंथांमोननि गोसो खालामा आरोना। आं माने नोंथांमोनखौ रेजिस्टार खालामनानै थानायनि थाखायसो आं नोंथांमोननो फोरमायहरनो नैबे भिडिअखौ माने आं बानायनाय जादों आरोना। नोंथांमोना दाहालागै माने डाइरेक्ट रेजिस्टारल' खालामालासै रिसार्च खालामनानै लानायमोनब्ला नोंथांमोना दासिमहालागै गोबां रां खामायनानै लानो हासिगौमोन आरोना लोगोफोर। जाय नोंथांमोना गोसो दङ दासिमबो सम दं, दाबो नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै रिसार्च खालामनानै रांखौ खामायनानै लानो हागोनखौ आं सानो लोगोफोर। नोंथांमोना मानि थाखाय दासिमहालागैबो रिसार्च खालामाखै आं जेबो मिथिला आरोना लोगोफोर। बेफोरबायदि माने गिनानै थानायनि उनावहाय जायफोरहा मोनबाय थादों इनकाम खालामबाय थादों, बैफोरखौ नुनानै नोंथांमोना गरम जानानै उनावहायसो हाबनानै नोंथांमोना बिदियावनो माने फसियो आरोना। बिनिफ्रायनो नोंथांमोना खनसे फसिफ्लांबाथाय आरो जोबोद माने गिबाय आरो बेनि थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि जायो आरोना। बेफोरबायदि जानानै नोंथांमोना रांखौ खामायनानै लानो हाया आरोना। बेनिखायनो आं बुंदों जाय एप्सआव माने माबायदि बा जाय एप्सआ माबायदि आर्निं जादों, माबायदि उइथड्र जादों बेखौ नोंथांमोना नोजोर होनांगौ। बबेयाव माबोरै जादों इनकाम फैदों बेखौ नोंथांमोना नोजोर होनांगौ आरोना। बेनिखायनो बैफोरखौ नायनानैसो नोंथांमोना माने मा खालामनांगौ, रिसार्च खालामनांगौ आरोना, इनभेस्ट खालामनांगौ। अब्लानो नोंथांमोना जेबो टेनसन गैया आरोना, गोसो बायदि नोंथांमोना रांखौ खामायनानै लानो हागौमोन आरोना। बेवहाय माब्लाबाबो लसनि खोथा फैया। बिनिखायनो नोंथांमोना दायो गोसो गुदुंब्ला आरोना नोंथांमोन बेवहाय रिसार्च खालामनानै नोंथांमोना दासिमबो फैसा खामायनानै लानो हागौमोन आरोना। दासिमबो बेवहाय सानब्रैल'सो जादों, जेबो माबा जायाखै। खमावबो 20 दिनसोआ थाखायो, 15-20 दिनसोआ थाखायो। बेवहाय आरामसे दासिमहालागैबो रां खामायनानै लानो हायो आरोना। दासिमहालागैथ' नोंथांमोना गोबां रां खामायनानै लानो हासिगौमोन सानब्रैनि गेजेरावनो। दाथ' आरो आं मा बुंबावनो आरोना लोगोफोर, बेवहाय माने आंनि लिंकआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनानै थानायखायसो आं बुंदों। मानो होनोब्ला नोंथांमोना रावबो दासिमबो माने रिसार्च खालामाखै आरोना। गिदोंसो ना मादोंसो नोंथांमोना। बेफोरबायदि गिनानै थायोब्लानो जेबो जाया आरोना, जिउआव जेबो साक्सेस जानो हाया मालाबाबो। थाइसे थाइनै थांनायखौ नोंथांमोना माबा सानोब्ला बेवहाय माब्लाबाबो माने जिउआव साक्सेस जानो हाया आरोना। जुदि गिनानै थादोंब्ला थाथारनांगौ आरोना। बेफोर भिडिअखौ नायनानै आरो रेजिस्टार खालामनानै लानानै जेबो मुलाम्फा गैया, ओरैनो बेखारसो बेफोरो। माब्लाबा बेफोरबायदिनो जायो, गिनानै थानायनि उनावहाय मालाय इनकाम जानायखौ नुयोब्लानो माने गोसो जानानै माने हाबो। बै समावनो बिथांमोना माने मा जायो, बेयावनो माने लस जायो आरोना। मुलखिनिखौ मोनफिननो हाया जाहैयो। मानो होनोब्ला बेफोर गेरेन्थि गैयै बुस्थु नालाय, माब्ला मा जागोन जेबो माने माबा गैया आरोना। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो, माने जाय एप्सआ गोदानै फैदों, गोदानसो बेफोरबायदि एप्सआव नोंथांमोना थाबैनो जयेन जानांगौ। अब्लानो नोंथांमोना जेबो माने लस जाया आरोना। आदसा लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानो। आं बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। आरो जाय नोंथांमोना हाबनो गोसो दासिमबो हाबनो हागोन। बेवहाय जेबो उइथड्र'नि जेबो प्रब्लेमानो जायाखै आरोना। जोबोद माने स्पिड माने उइथड्र' जागासिनो, फैसायाबो इनकामाबो फैगासिनो। बेवहाय जायहा गोबां रां बुरजा रिसार्च खालामनानै बुरजा खामायबाय, दायो आंबो बिदिनो मोनगासिनो। मानो होनोब्ला उइथड्र'आबो जागासिनो आरोना लोगोफोर। अब्ला बेखिनियानो। जाय नोंथांमोना रेजिस्टार खालामाखै, खालामनानै लानोब्ला लिंकखौ आं डिसक्रिपसनावनो होखादों, नोंथांमोना खालामनानै लानो हागोन। आरो जाय रिसार्च खालामाखै, नोंथांमोना दासिमबो सम दं, रिसार्च खालामनानै रांखौ खामायनानै लानो हागोन।